गिबियावनो भिडिअ नायगिरि रायजो राजा बयखौबो दिनैनि बे धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो अब्ला धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ फैयोब्ला नोंथाङा सिगांग्रो नुग्रोनाय बायदि। आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनो अब्ला मोनसे लाइक आरो कमेन्ट खालामबानो जाबाय जाहाथे जोङो भिडिअ बानायनो बोलो मोनो। दानिया फैदो मेन टपिकआव थांनोसै। आङो एसे सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होदोंमोन। जोंनि बर' हारिया BTC एबा BTR बायदियावनो बबेबा मोनसे जायगायाव गुबुन हारिजों एबा सावथालफोर बायदि जातिजोंनो थानो मोना गो बेक होनजालायोबा बेसेबां लासिं सिंना बेनि सोमोन्दैनो आं एसे भिडिअ खालामनो होनना फैबाय जाहाथे भिडिअखौ नायलांग्रोनि बेनि उनाव सावरायगोन। दोनहै जोंनि मानसिया जेबो दा मा सिखालादों सिखालाखौ नाङालै दोनहै आंना सोंथिया बेसो जोंहा BTC एबा BTR नि गेदेरमा चिफ प्रमद बर' सार लोगोसेनो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार आरो जोंहा EM रन्जित बसुमतारी सार नोंसोर थासेयाव जोंनि BTC एबा BTR आव जोंनि बर' हारिया जायगा मोना एबा अबेबा मोनसे जायगायाव दोनजाया बेबो गुबुनजों नङा। ब्रिटिशनि दिनाव ब्रिटिशनि राजाया बिसोरखौ सा आबाद मावनो थाखाय बिसोरखौ लाबोदोंमोन नाथाय बिसोरनो दिनै जोंनि बर' हारिखौ बबेबा मोनसे जायगायाव दोना होनना होखारलायनो हानाय बेसे लासिंसिं नोंसोरलाय माथो बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो माथो प्रमद बर' सार रन्जित बसुमतारी सार गबिन्द बसुमतारी सार नोंथांमोन थासेयाव जोंनि बर' हारिया बबेबा मोनसे जायगायाव रायजो जानो मोना एबा थानो मोना होनबा बेसेबां लासिं सिं बेबो मोनसे फिसा सावथाल हारिजों बेसे लासिं सिं नोंसोर मा नुवाखै नामा? खमसे खमथ' एबेक्सन खालामनायनि सिगाङाव नोंसोरो गभर्नमेन्टखौ एबा जायफोरा बर'खौ एबेक्सन खालामगोन एबा बे जायगानिफ्राय होस्रांगोन नोंथांमोना अबेबा मोनसे जायगा थि खालामनानै जों बे जि जायगायाव एबेक्सन खालामगोन बेनिफ्राय बबेबा मोनसे जायगायाव लाबोनानै मोजाङै दोनफैनायमोनब्ला दिनैसिम जोंनि बर' हारिया फिसा आसामनि मोनसे फिसा हारि सावथालजों होखारजानांगौ जानाय नङामोन। लाजिनांगौ नोंसोरबायदि लिडारफ्रा बर'नि लिडारफ्रा आरो जुदि जोंनि बर' हारिखौ जुदि सोरबा सासेखौ दाङोबा एबा सोरनिबा जिउखौ फोजोबोबा जों हले नायनानै थानाय नङा। आं डाइरेक्ट बुंखादों बेखौ आं दिनै रागा जोंनासो भिडिअ खालामदों।
आंखौ सोरबा माबा मोनसे खालामोबा खालाम, बुथारोबा बुथार, दम होयोबा दम हो, किन्तु जोंनि बर' हारिनि गेजेराव जुदि सोरखौबा माबा मोनसे गाज्रि आखुथाय दिन्थियो एबा सोरखौबा दम होयो एबा सोरखौबा बुथारो, अब्ला आं हले नायनानै थानाय नङा। नेक्स्टआव आं हले हारसानि बानायगोन, हिन्दीनि बानायगोन, जाहाथे गासिबो इन्डिया एबा आसामावनो नुजोबनाय बायदि। आं डाइरेक्ट बुंखाबाय दिनैनो। आं दिनै भिडिअखौ रागा जोंनासो बानायदों। आरे सोरबा बायदि फिसा जाथिया, आसामनि मोनसे फिसा जाथिया जोंनि बर'खौ, एसेबां गिदिर हारिनि बर'खौ जुदि बबेबा मोनसे जायगायाव थानो मोना, गो बेक होनजाबा बेसेबां लासिंसिंनि खोथा। नंगौना नङा रायजोफोर? आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादों नामा? जुदि आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव फैनानै कमेन्ट हर। जुदि आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बिगोन। आं दासिमबो कमेन्टखौ नेनानै थागोन रायजोफोर। आंनि बुंनाया बेसो, सोरबा जुदि इलिगेलजों थांदोंबा आं बेखौ अरायसम बुंगोन, बुंबाय थागोन। आरे साननो गोनां ना, नोंसोर सासेयाव BTR नि चिफ थासेयाव, डिपुटि चिफ थासेयाव, एक्जिकिउटिभ मेम्बार रनजित बसुमतारी सार थासेयाव जोंनि बर' हारिया मानो बबेबा मोनसे जायगानिफ्राय होस्रांजानो नागिरदों? लाजियाखै नामा नोंसोरो? प्रमद बर' साराथ' ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुङो। आरे नोंथांनि दिनै बुंनाय बाथ्राफ्रा अबाव थांदों? प्रमद बर' सार, नोंथांनि बुंनाय रावा दिनै अबाव थांजोबखो? BTRआनो मुङानो बिराद गिदिर, सान्ति फैबाय, सान्ति सुक्ति जाबाय। दिनै मा सान्ति जाखो जोंनि बर'आ? मा सान्ति मोनखो? खनथाम सुक्ति जाबाय बर'आ। BAC मोनसे जाबाय, सेकेन्डआव BTC जाबाय, थार्डआव BTR जाबाय। दिनैसिम मोनथाम गोरोबथा जानानै बबेयाव थांखो जोंनि बर' हारिनि मोन्थायफ्रा? बबेयाव थांखो? आं नोंसिनाव बेखौसो सोङो। प्रमद बर' सार, गबिन्द बसुमतारी सार, रनजित बसुमतारी सार, नोंथांमोनाथ' जोंनि भिडिअखौ बबाव नायनो? जुदि सोरबा बिसोरजों थाफाग्रा सारमोननि लोगोफोर दंबा एबा बिसोरजों साइडआव थाफाग्राफ्रा नायदोंबा जाहाथे बिसोरनिसिम शेयार खालामना हो, जाहाथे जोंनि भिडिअ खालामनायफ्रा गेदेरमा सारफोरनिसिम जाहाथे बे भिडिअआ नुहैयो एबा सारमोना बुजिनानै जोंनि बर' हारिनि रैखाथिनि थाखाय मोजां खामानि मावो। रायजोफोर, अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।